2020 मायथाइयाव जानाय जि पिस एकर्ड, बिनि सागानगिरि हिसाबै एबसु, एनडिबि आरो गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनखौ लानानै भारत संबिजितनि 125थि जि मोनसे एमेन्डमेन्ट जानांगौ दङ, बेखौ लानानै नेसनेल सेमिनार लादों। आरो बे 125 जि एमेन्डमेन्ट, बियो बड'लेण्डनि थाखायल' नङा, गासैबो 10 जिथु सिक्स सिडिउल दङ, 10था जि सिक्स सिडिउल दङ, बे 10था सिक्स सिडिउलखौ लानानै बे एमेन्डमेन्टखौ नागिरनाय जादों। आरो थांनाय बोसोराव 2024 मायथाइयाव बे गासै गंजि सिक्स सिडिउलनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जों जयैनो भारतनि हम मिनिस्टार बिथांखौ लोगो हमदोंमोन। आरो बै समाव बिथाङा भारतनि स्टेट हम मिनिस्टार नित्यानन्द राय बिथांनो बिबान होदोंमोन जे बेखौ ड्राफ्टखौ एसे कारेक्सन खालामनानै आरो गुबुन गुबुन ग्रुपसफ्रा एबा गुबुन गुबुन डिमान्ड खालामग्राफ्रा लुबैनाय बायदियै आरो भारत सरकारा जेरैबायदि हास्थायो, बेखौ लानानै बिनि सायाव मोनसे ड्राफ्टखौ रिड्राफ्ट खालामनांगौ आरो लोगोसे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बेखौ टेबोल खालामनांगौ। दा बेखौ थांनाय पार्लियामेन्टआव बेखौ लाबोनायखौ नुवाखिसै। थाबैनो मोनसे पार्लियामेन्ट सेसन फैगासिनो दङ। जिहेथु 125 एमेन्डमेन्टआ फैब्लासो एबा बेखौ पास जाब्लासो सिक्स सिडिउल काउन्सिलफ्राव फाइनान्सियेल बिथिङाव मर अट'नमि मोनगोन एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय थोंजोङै फान्ड मोननो हानाय जागोन फाइनान्स कमिसननिफ्राय। आरो गुबुन गुबुन बेवहाय माखासे सोदांनाय क्लसफोर दङ, बेफोरखौ सोदाङोब्ला आरोबाव एसे स्ट्रेंथेन जागोन काउन्सिला। दा बेखौ लानानै बे 125 एमेन्डमेन्टनि सायाव डिमान्डखौ लाखिदों। दा बेखौनो दिनै नेसनेल सेमिनाराव आंबो बाहागो लादों, आंबो बै समाव सागानगिरिमोन हिसाबै। आरो हादोरनि राजखान्थि दोलोफ्रा जेब्ला सरकार सालायो, गोबां रोखोमनि एकर्ड खालामो आरो एकर्डफ्रा मालाबा टाइमाव इमप्लिमेन्ट जाया, मालाबा जायो। 1985 मायथाइयाव आसाम एकर्ड खालामनाय दासिमबो इमप्लिमेन्ट जाजोबाखै। दा बेखौ नुनानै जोंनि गुबैयै मोननै खोब गोनांथार जोङो बेवहाय हास्थायदों। मोनसेया जाबाय आर्टिकेल 280, जायजों फाइनान्स पावारा फैगोन एबा फाइनान्स अट'नमि मोनगोन फाइनान्स कमिसननि थ्रुयै। आरो गुबुन मोनसेया जाबाय कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिल्स। बे मोननैखौ जोङो हास्थायदों। आरो गुबुन गुबुन बेवहाय क्लजेस दङ, बेफोरो लासै लासैनो जागोन। दा बे क्लजफोरनि गेजेराव बांसिन दिनैनि प्रायरिटिया जाबाय कार्बि आंलंनि एसटि हिल्स आरो गुबुन मोनसेया जाबाय 280। 280खौ फैयोबा फाइनान्सियेल पावारखौ मोनगोन। आरो आंबो जिहेथु काउन्सिलाव दङमोन, आं नुनो मोनदों गोबां खामानिफोरखौ मावनो हाया। फाइनान्स कमिसननि 16 फाइनान्स कमिसननि जेब्ला टिम थाङो, जों बिथांमोनजों रायलायदों, जोङो बिथांमोननो रिप्रेजेन्टेसन होदों। आरो बै समाव जोङो गासैखौबो केलकुलेसन खालामनानै नुदों जे त्रिपुरायाव 36 लाक्स पपुलेसन दङ आरो बिथांमोना फाइनान्स कमिसननिफ्राय 50,000 क्र'रसो मोनो 5 बोसोराव। मेघालया 29 लाक्स पपुलेसन दङ, बिथांमोनाबो फाइनान्स कमिसननिफ्राय फ्राय 30,000 क्र'र मोनो। बेबायदिनो गुबुन गुबुन फिसा फिसा हादोर जेरै सिक्किमाबो मोनो, बयबो मोनो। नाथाय बड'लेण्डआवबो जोंहा फ्राय 35 लाक्स पपुलेसन दङ, जों फाइनान्स कमिसननिफ्राय जोबोद खम अनजिमानि बेवहाय फाइनान्सियेल सापर्टखौ मोनो, मानोना बेखौ स्टेटआ लायो। दा बेफोर गासैखौबो नायनानै जोंनि जि डिसपेरिटि, डेभेलपमेन्टआव जि गाहाय गोजौ जानानै दङ, बे गासैखौबो एड्रेस खालामनांगौबा 125 एमेन्डमेन्टआ मास्ट। आरो बेवहाय आर्टिकेल 280आ जेरैखि जाया बेवहाय एमेन्डमेन्ट जाफानांगोन, जेरै मिउनिसिपालिटि आरो लकेल बडि पन्सायतआव थोंजोङै रां एबा फान्ड मोनो, बेबायदिनो काउन्सिलाबो मोनगोन। मानोना काउन्सिलाबो मोनसे कनस्टिटिउसनेल बडि, जुदिअ बियो स्टेट नङा, इउनियन टेरिटरि नङा, थेवबो बियो मोनसे कनस्टिटिउसनेल बडि। बेखौ इलेक्टेड मेम्बारफ्रा सालायो, बेवहाय एसेम्ब्लि दङ। बे गासैखौबो नायनानै बे 125 एमेन्डमेन्टआ दिनैनि समाव जोबोद गोनांथार। रिसेन्टलि हम मिनिस्टार बिथांखौ लोगो मोननायाव आरो हम डिपार्टमेन्टनि गोबां अफिसारफोरखौ लोगो मोननायाव जोङो बेखौ हमनो हादों बा मिथिनो मोनदोंमोन जे बिथांमोना नेक्स्ट पार्लियामेन्ट सेसनाव बेखौ लाबोगोन होननानै खोथा होदों। दा बे हिसाबै जों हास्थायग्राफ्रा जिरायनानै थाबा जानाय नङा, जोङो खामानि मावनांगोन। मानोना नेसनेल प्रायरिटि, नेसनेल एजेन्डाया सम लानानै गुबुन गुबुन जायो। दा नंखायनो बिथांमोना गोबां जिनिसफोरखौ मालाबा इगनर खालामनाय एबा थालांनायखौ नुयो। दा नंखायनो जों जिहेथु बेखौ थालांनायखौ लुबैयाखै, दा नंखायनो। बे नेसनेल सेमिनार एबा बेबायदि माखासे डिसकासन, माखासे प्रग्रामनि गेजेरजों गभर्नमेन्ट अफ इण्डियाखौ जाहाथे एनिटाइम एवार्ड खालामनानै लाखिनो हायो, सेन्सिटाइज खालामनानै लाखिनो हायो, बे जाहाथे 100% इमप्लिमेन्ट जायो।